सेंग्रायावसो लेंहरनांगौमोन दा गथ' गथायनि बिफा जाबाय गाराङाबो गोदो बिखानिफ्राय गयोमोन दा गोदोनानिफ्रायल' थांसै गोदो सेंग्रायाव लेंहरोमोनब्ला हयथ'बा नोंथांमोननि बेयाव सोरनिबा बिजामादै जानो हागौमोन खोमा दा नाथाय आंहासो बिजामादै मोननायनि बैसो जाबाय बिजामादैबो मोनहांसै दा फिसाजोआ डिग्री फरायगासिनो दङ इसोरनि अननायाव सानै गथ' फिसालाया दासो क्लास 8 बेनिखायनो आफसोसा बे मोनसे थाबाय आरो रायजोफोर बे आफसोसखौ लानानैनो आङो मेथाइखौ रोजाबलांदिनि जा हायो नोंथांमोनजों दिनै बैसागोनि मुङाव एसे रंजालांनि गोजोन्थों।